So guys, welcome back to my new video. So दोस्तों नै दिनै जोंहा बिराद खाफाला गाज्रि जोंना बाइकआ दिनै 1 लिटार जबाय जों एसे अफरोड खालामनो फैदोंमोन किन्तु जोंना बाइकनि 1 लिटार जबाय आरोखि ना ओमफ्राय नै दा बाहाय जों नारखोनांसिगोन नै बेहाय जों अफरोड खालामनो नागिरदोंमोन एसे वाव बेसारा नै नारखोनांबाय हागोन ना हागोन ना फुल सेटआप नै खालामनानै दंखायोमोन जोङो गप्र' सप्र' जोङो माउन्ट खालामजोबखाबायमोन एकदमबारे ओमफ्राय जोंना खाफालानो दिनै गाज्रि आरोखि ना एकदम माथो होनबावनो गाइस फुराना बाइक बायबाय नालाय बेफोरबायदियाथ' जाखासिगोन जोंना एखमबा गाज्रि जानाय एखमबा मोजां जानाय गाज्रि जानाय मोजां जानायाथ' थाखायो नालाय फुराना बाइक गाइस awesome guys awesome माबोरै मोनदों बाइक नारनानै मोजां हा गाखोनोसै वाव so guys जोङो दा गाखोनाय जासिगोन बाइकआव थेवब्लाबो 1 लिटार गाज्रिबाबो जोङो खुनुरुखुम लासै लासै थांसै आरोखि ना दे वाव डाइरेक्ट जों मेकाराव थांसिगोन मेकाराव थाङा होमबा औ मेकारनाव गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय दा मोजां मोनबाबो मोनाबाबो जाय जाय मोजां मोनदों बिथांमोना भिडिअखौ नाय जाय जाय बिथांमोना गाज्रि मोनदों बिथांमोना दानो बे भिडिअखौ नागारना थांखा आरोखि ना ओमफ्राय गाज्रि कमेन्ट दा हो गोसोफ्रा बोरैबा मोनो ओरैबायदि कमेन्ट हरो ना नोंसिनि बे देखायनायखौ नायनो जों मबाइल बायाखै जालायमोनफ्रा दाख्लैबो सासे मानसि बिदि मा होनो कमेन्ट खालामदों नोंसिनि बाइक हास'नायखौ जों नायनो मबाइल बायाखै लायबावफ्रा बेफोरबायदि कमेन्ट खालामनो हाग्रा नायाबानो थां ना मा होनो yes माने आनसाबस्क्राइब खालाम औ जाय जाय बिथांमोना मोजां मोना आनसाबस्क्राइब खालाम प्रब्लेम गैया मोजां मोननायफ्राल' साबस्क्राइब खालाम आरोखि ना ना मा होनो yes अके दे मा जों मेकाराव थांसै दे so guys जोंना 1 लिटारा जाबाय 150 थाखानि बानायनानै फैबाय जों 1 लिटारखौ लोगोसे जोङो माबा थावबो सोबाय दिफुआव 200 थाखानि दा जोङो 200 थाखानि जों साननै सालायनो हासिगोन आरो गोसो बायदि साननै 1 लिटारा 80 किल'मिटार होखायो नालाय 2 लिटारजों 160 किल'मिटार ना 160 किल'मिटार थांनो हागोन जों 200 थाखानिजों वाव क'क्राझार थांनो ना उदालगुरि थांनो जों थांनो हासिगोन 200 थाखानिजों नङा होमबा awesome guys बिराद मोजां गारिया खिन्थु थाव जाया 100 थाखानिजों 80 थाखा 80 लिटार 80 किल'मिटार खारनो हायो वाव सोरनाव दं नामा बेबायदि बाइक नोंथाङा मा बुंनो सानो बे बाइकनि सोमोन्दै मा बुंनो बाइकआथ' बिराद मोजां जाबाय फुल मोजां सोलिबाय दाना नेक्स्ट लिटार दैबायदि जाबाय नामा दैबायदि जाबाय नै सावो खोनाफ्राव सावो जोंना मोनसे प्रब्लेम दंबावो बाइकआ माने जोङो हरन दामबाबो मानसिफोरजों एरायजाया थारमाने जोंना हरना गोमा